गाबोन रिडिलिमिटेशनखौ लानानै सावरायगोनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि गोख्रों बुंथि। बे समाव बयबो मिन्थिगौदि गाबोन भारतनि बिसायख'थि आय'गजों रिडिलिमिटेशनखौ लानानै गाबोन आरो समफोर थामहिनबा 19 आरो 20 जुलाइ खालाराव सावरायनाय जागोन आरो बर' हारिनि नाङैनो दरं लकसभा बियाबखौ सोलायनानै बिटिसि सिंनिनो बिधान सभाफोरखौ लानानै अदालगुरि लकसभा जानांगौ होननानै बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गिदिर बुंथि। मा जागोन गाबोन भारतनि बिसायख'थि आय'गजों सावरायनायाव दरं लकसभानि मुंखौ भैरबकुन्द मुंल' सोलायनानै जेरै दं बेबायदिनो खालामगोन नामा? बियो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफाद आरो बर' हारिनि गासैबो रायजो राजाफ्राबो गोनो गोथो साननाय हनायफोरा सोलिगासिनो दं। बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा फोरमायनानै होदों। आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायोदि मुंल' सोलायनाय बाथ्रा नङा, जेरैबायदि 6 सिडुलनि माखासे गामि ओनसोलफोरखौ गुबुनफोराव सोफानाय बेफोरखौबो 6 सिडुलाव लाबोफिननाया बोखावला बोखावलि खालामनाय बेफोरखौ ज' खालामनानै बियाब दाफामनायनि दाबिफोरखौ भारतनि बिसायख'थि आय'गनो हरखानाय जाबाय। बेखौनो लानानै गाबोन बर'नि मोनफ्रोमबो माहारिनि आफादजों सावरायगोन होननानै फोरमायो दिपेन बर' बिथाङा। आरो बेजों लोगोसेनो गाबोन भारतनि बिसायख'थि आय'गजों बर' हारिनि लुबैनाय रायजो राजानि दाबि जोंनि राजखान्थि मोनथाय बेफोरखौ गाबोन बिथांमोननि सेराव सावरायगोनखौ रोखा फोरमायो। बिसायख'थि आय'गजों गाबोन सावरायनाय जागोन बे खेत्रआव मा बुङो बोरै जागोन गाबोन आरो समफोर इलेक्शन कमिशन अफ इन्डिया भारतनि बिसायख'थि आय'गा आसामाव जि डिलिमिटेशन प्रसेस जाबाय थादों बिनि फाइनाल हियारिं बिथांमोना 20 तारिखनि ड्राफ्ट पाब्लिकेशननि उनाव लाखिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर'नि गासै मोन13 माहारियारि आफाद आरो दल संगठननिफ्राय इन्टेलेक्सुयेल जोङो ज' लोगो नांनानै जोंनि जि दाबि बे दाबिखौ जों अलरेडि कमिशननो साबमिट खालामबाय। साजेसन आरो अबजेक्सन जि दङमोन उदालगुरि लकसभा माने समस्ति दानांगौ, रिजार्भेशन बांहोनांगौ बिटिआरआव आरो फारसेथिं आसाम नाङै गुबुन गुबुन माने समस्ति धेमाजि जिल्लायानो होन, लखिमपुर, बिश्वनाथ, सनितपुर बा गवालपारा ओरै जोंहा माने कार्बि आंलं आरो गुबुन गुबुन हजाय बे जिल्लाफोराव जोंहा जिखिनि रायजो राजानि क्लेम्सफोर दङ, रायजो राजाफोरनि जिखिनि अबजेक्सन दङ बेखौ जोङो साजेसन होनानै नैबे समस्तिया ओरै जानांगौ, नैबे पन्सायतआव नैबे ओरै जानांगौ आरो माखासे रेभिनिउ भिलेजआ माखासे समस्तियाव हाबैदों बे जोंनि उल्था जादों बेफोर बाथ्राफोरखौ लानानै जों अलरेडि होबाय आरो गाबोनो जों जेब्ला कमिशनखौ लोगो मोनगोन थोंजोङै गासै जोंनि जि मेम'रेन्डाम जोङो साबमिट खालामदोंमोन जोंनि जि दाबि बिनि सायाव जों स्पस्त'यै मोखांजों मोखां बिथांमोननि सायाव जोङो ब्रिफिं होगोन आरो जोंनि दाबि रायजो राजानि लुबैनाय जोंनि पलिटिकेल राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि मर्यादा जोंनि थामोनथा जोंनि अस्तित्वनि बाथ्राखौ जों बुंगोन जाहाथे बिटिआर 6 सिडुलनि जि स्पिरिट आरो बे काउन्सिलनि जि मोनसे भबिष्यत बर' रायजो राजा बर' हारिनि राजनितिक माने रैखाथि आरो भबिष्यतखौ नोजोर होनानै जोङो बेयाव एस्टाब्लिश खालामगोन, जोङो बिथांमोननो जोङो लाखिगोन। लोगोसेनो आसाम नाङै बर'फ्रा ट्राइबेलफ्रा जेराव जेराव रायजो जादों बिथांमोनखौ जाहाथे डिभाइड एन्ड माने रुल खालामनानै बोखावनानै जाहाथे माइनरिटि खालामा, डिसाइडिं फेक्टर जानानै थायो। बिथांमोना गावबा गावनि पलिटिकेल राइट्सखौ पलिटिकेल फेक्टर हिसाबै जायखिजाया माने हादोरनि गणतान्त्रिक देशनि नीतिनि आधाराव जौगानायनि भबिष्यतखौ जाहाथे मोननो हायो बे गासैखौबो नोजोर बोनानै जों गाबोनो बिथांमोननो प्लेस खालामगोन आरो जों खोब आसाबादि जे बिथांमोना मोजाङै खोनासंगोन। थांनाय बारावबो खोब गोसो होनानै बिथांमोना खोनासंदों आरो बिनि सायाव दा जि द्राफ्ट ओंखारदों बे परिबर्तन जानांगोन, सोलाय सोल' जानांगोन आरो जोंनि दाबिया जाहाथे मर्यादा मोनो आरो बिथांमोना जि खोनासङो बिनि थाखाय जोङो जिखिनि पर्यायसिम जोङो थांनांगौ बेखौ जोङो हाबा मावगोन। गोजोन्थों।